어거스의 진짜는 여러 그릇 যতন হামবাই বিশেষ করে মিডিয়া পার্সন তিনি মহারাজ পিলপিল কিশোর মানিক বাহাদুর দেববর্মা ববিন বুংদ কলকমা তিনি 115তম বিনি আসাইমা সাল পালাইলাই দङ হাস্তেও যেখানে সিনি অফিস পার্টি অফিস মথানি অফিস দङ যত জায়গা পালাই দङ তাবো আরো जों एदिसिया पंहैते आरो बबाग्रानि मांथं कायजागो जों आरो एदिसिया पंहैते आरो जों पालायनाय दङ आरो चेयारमेन एदिसि जगदीश बाबु सीएम पुन्न बाबु ताई अन्यान्य इएम संग्रह माजांगाय ताई आरो सीईओ एरपरे एदिसिया सीईओ लिगेल एडभाइजार यतनो माजांगाय यत मथानिंथों पिडब्लिउए बुंथों स्टुडेन्ट आरो माजाक फायनाय आरो एदिसिया पांगार कतर प्रग्राम मेन प्रग्राम अरंगा नाय दङ ओमफ्राय जों अमाय सालो जों बनो मैथु खायनाय जाते बिनि एमां त्रिपुरा हास्टेनो जेबाबे ब त्रिपुरानि उपकारबो हमजागो त्रिपुरानो ब डेभलप खायनानै अनेक किछु खायथांखा बनो मडार्न आर्किटेक्चार हमजागो काजे अमाय सालो जों बनो मैथु खायो बनो जों श्रद्धा खायो बनो जों खुलुमो बिनि ओदि आदर्शनो जों खायनाय जों बिनि लाम्बो तांगे तांबायनो तांना बागायनाय बिसेसे ताव जे बोबार दंनाय प्रदुत किशोर मानिकखौ बब बिनि थागुनि अनुसरण खायनो ब चलि दङ जों बिनि वारिया सोंनाय जों बहायनो बिनि सालो समाय थांनाय जों जारा परि दंनाय रब गांगे परिनाय त्रिपुरानो डेभलप खायनाय चिन्तामा खायनाय ब जों सय खायनाय पारफेक्ट honestly सामु खायनाय एदि सापांनो जों ताइबो डेभलप खायनायनि जुदि फान्ड किसा अप्रतुल फान्ड ठीक रहया राज्य सरकार अ फान्ड दङ जों दा दिल्ली दरबार खाय दङ डाइरेक्ट फान्डिं रनि बागैबो ताइबो निनि विभिन्न दाबि दङ जे अमाय सालो जों समायमा थांनाय जों चिनियाव बिसेस खायनाय त्रिपुरानि बिसिङाव एदिसिया पांनो बाहायके डेभलप खायमान बाहायके तरिमा फुवारिमा जों गावनो चिनि एमां चिनि जे बोबाग्रा थै थांनाय बिनि एमांनो जों साफुलो खायना बागनो जों सिन्ता खायनो अमाय पालन खाय दङ आयो जों बिनि आसायमा सा हामबाय